सिमा ए खानायफोरा जे बिबार बारो माजों हामगोन इयो आसलते गावस्रा गावस्रा जाजोबनाया ना हाबाथाय थिग जालांगोन नै आंनाव माबायदि गावस्रालाबायथारदो खत्त मोजां दे एसे बेलेग नुबाय दहाय भिडिअ एसे बेलेग नुदों दा मुसुगुर फुनाय लोगो लोगो बेलेग नुबायना मोजां नुना होयो एसे मुसुगुरखौ माबाना होनाय लोगो लोगोनो मानसिखौ बेलेग नुखायो नों आरो फुवा मुवा थायो बाब्राव-ब्रावनो ओमफ्राय नागिरनाथ' मोनासैनो मेथाइफोरखौनो जानोसै जानायखौ गारा मोनाबाबो जानायखौ गारा मानो होनबा जानाया मेनखा जायनियाबाबो नोंनियाल' नङा जानाया मेन नङाबा आं भिडिअखौ बोरै बानायनो हानांगौ ना नोंथांमोनजों बोरै आङो बोरै एक्टिभ थाबाय थानो नोंथांमोनजों ना जायाबा दुरबल जागोन लोमजागोन मा जागोन ओंखायनो जानाया आगोलाव जानाय जिन्दाबाद हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो बे साननैसो एकदम न'आवनो थानाय जायाखै आरोना ओजों थांथिंगासिनो फिसा फिसौ बुहुत खामानि दङ बेनिखायनो थांथिंबाय थानाय जादों आरो दिनैबो नै दायो आगै लिनाया दंफैयो नोंथांमोनाथ' नै एसे आगोलनि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन लिना आगैया दख'ना बायनो फैदों आरोना ओरैनो सिम्पोल दख'ना ओमफ्राय कलेजबो गैया नालाय ना दिनै गैयाना कलेज ओंखायनो फैब्रबदों माने जों थांदोंमोन नालाय लाबोफाबाय ओमफ्राय दा जोङो सालबारि बाजार थांनो नागिरदों आरोना लिना आगैनि दख'ना लायनो बिनिफ्राय आरो ओंखारखांबाय लिना आगैनि दख'ना लायनो बिनिफ्राय आरो पार्लाराव हाबगोन खोमा मुसुगुर फुजानो नागिरदों मालाय ओमफ्राय आंहा दाखालिसो फुजादों नै एसे थिगैनो दंथ'यो आंना होमबाबो आंनाबो एकदम थाब रज'थारो ओमफ्राय दा थांसै जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय आं दख'नाखौ बेलेग गान होनबाय मैयानिखौनो गानफिनबाय मालाय मोजां मोनदोंनो ब्लाउसखौल' सोलायदों ओंखायनो थांनोसै नानि माया लिंहरदो नाय जि मोजां नुखादो नै समायदो दख'नाजों समायदो थांबाय थानोसै मा जाखोदो नों जेनेबा गुफुर जादानो गुफुर जादोनो जामारदो बबेयाव गुफुर जाखो नों आगोलनि फट'आ दानि फट'खौ नायलाय जायाखैबा आगोल एकदम बेलेग मोनना आङो आगोल फिसा एकदमबारे नोंनि बार्थडे खिनियावबाबो नों एसे बेलेगमोन दा सोलायसिनदों पार्लारावसो फैबाय दख'नाखौनो नागिरबाबो मोनासै आगैया मुसुगुर फुजानो नागिरदों आगै लिनाया लाजिलायगोन दा बाराबा दहायनो लानां हानखादोंमोन दख'ना नागिरना फैदोंमोन जोङो ओरैबायदि नागिरबाय आयु गैयाब्रा नागिरबाबो मोनासै फैग्रा फैग्रिखौनो थिग नागिरबाय नागिरना मोनि नोंनियाव सिद्दा फैखाबाय मुसुगुर फुजानो होननायखाय लाना फैदां दै दंना सिमा दै गांदोहाय आंखा खोमोन आइलाइनार मोनसे खोनासं ओरै किलिप लाबोनो मोननांगोन सिमा ए खानायफोरा जे बिबार बारो माजों हामगोन इयो आसलते गावस्रा गावस्रा जाजोबनाया ना हाबाथाय थिग जालांगोन नै आंनाव माबायदि गावस्रालाबायथारदो बिराद गोबाव जाबाय आं हायिया नाय ओरैजा नाय दा नोङो नाय भिडिअआव जि मोजां नुदो ओरै नाय बेसे साफा नुदो दा बिदि फुजाबाय थाग्रा जादों नोङो आरामनो खत्त मोजां नुदो एसे बेलेग नुबाय दहाय भिडिअ एसे बेलेग नुदों दा मुसुगुर फुनाय लोगो लोगो बेलेग नुबायना मोजां नुना होयो एसे मुसुगुरखौ माबाना होनाय लोगो लोगोनो मानसिखौ बेलेग नुखायो नों आरो फुवा मुवा थायो बाब्राव-ब्रावनो होमबा नोंनि दख'नाखौ मोनमारनाय नंला मोनगोन सिमलायाव नायहैदो नोङो सिमलायाव गांसे लांसै आं 34 गोजाना मोनसे नै गोलैबाय फाद्रायाव दोनदो आंनो मबाइलखौ दोननानै सायाव दोनदो आब' बेयाव नोंना गोलैगोन नामा आंना संख्रि टेमाया बिराद मोजां जायो आगोल स्टेन्ड लाथ'यियाव बिदिनो संख्रि माबा थेमासो दोनोमोन आंबो फार्स्ट भिडिअ बानायबाथाय इ कालारा दङ आंनाव लांदों आं आब'निफ्रायनो नै कालाराबो दाखालिसो बारा गोबाव जायाखै लांदो इबो दंखायो नै दा गाननायानो इदिफ्रा इबो दंखायो गावनिफ्रायनो लांदो
नों गानखाया इबो दङ इबो एखे लांदो इ कालार गानाखै र' गाननायालाय गलाबखौथ' गानजाबायानो थायो गलाबा लांबायानो थायो गावनिफ्रायनो साफाबो नुजाया जाबाय आयु यानि मबाइलाव एख' नङाब्रा नै मियाहरनि बाजाराव फैसा गैया खुस्रा गैया दे थाथ' दे आब' गुमै बाय बाय माबा मोनसे जानो लानोसै जोङो गलापि औ सोरमोन आङो नोंखौ सिनायो नोङो इनि नङा होमबा आरो नोंनि सिनायखौबो नायखादों नालाय संगितानि लोगो ओमफ्राय अबेनि सालबारिनि न' आं सारबारि नङा सादुरफुरानि नायबाय थायो आङो सिगाङाव सुबिदाखौ मोजाङानो जादों माथो होनाया थाथ' दे ओं दे आं मोजां मोनो जोङो मोनफैबाय आरोना लोगोफोर न'आव ओमफ्राय बेसेरा बिनानावा जि दख'ना लांनो फैदोंमोन बेखौ नागिरबाबो मोनासै आरोना मोनाबा अनलाइन नायफिनसै आं ओमफ्राय नागिरनाथ' मोनासैनो मेथाइफोरखौनो जानोसै जानायखौ गारा मोनाबाबो जानायखौ गारा मानो होनबा जानाया मेनखा आंनो मेनखा जायनियाबाबो नोंनियाल' नङा जानाया मेन नङाबा आं भिडिअखौ बोरै बानायनो हानांगौ ना नोंथांमोनजों बोरै आङो बोरै एक्टिभ थाबाय थानो नोंथांमोनजों ना जायाबा दुरबल जागोन लोमजागोन मा जागोन ओंखायनो जानाया आगोलाव जानाय जिन्दाबाद माबा चिकेन लेग पिस जाबोखादो जोङो होमबाबो सिंग्रा लाबोफादोंमोन ओमफ्राय सोर मा होनो नै पक'रि होनो सोरबा फुल'रि होनो सिंग्राखौ जाखांबाय माबा खोमा खाला आंनाथ' जेराव थांबाबो ब्लाउस लाबनायानो खामानि ब्लाउस गांसे लाबोदां नै साफा नुदों आंखौ गानबाथाय नुगोन नोंथांमोना औ हो नै ओंखाम खुरबाय दं आं फैदो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर जोङो नै मा होनो दालि ओमफ्राय खान्थाल बेगर आलु बयलार भाजा माबायदि जादोंबा खान्थाल बेगर होदो ओमफ्राय बयलार आलु बेनोसै ओमफ्राय दालि जुल दे जा गोथाव जादोंना जायाखै जादों बिना जामारदो हो देखो ना ब्लगखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला एसेबाबो लाइक मोनसे खालाम सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जों गोदान भिडिअ होयोबा थाबनो माने नुनो मोनो आरोना बांसिनानो जोंनि भिडिअखौ नायोल' साबस्क्राइब खालामा ओंखायनो दुखु लोगोसे साबस्क्राइब खालाम लाइक खालाम ओंखायनो दुखु आङो नायनानैल' थायो ओमफ्राय साबस्क्राइब खालामा आरोना बांसिनानो खालामनानै ला साबस्क्राइब खालामनायाव जेबो नाङा ना खालामना ला अन्नानै दोनथ'नोसै बेखिनियावनो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय